दुखुथिया फरेस्ट डिपार्टमेन्टजों गावथारजानायनि न'खरनि सायाव लोगोसे जायफ्रा दिनैहाय खुंथायाव दङ आरो थांनाय बाराव जायफोर खुंथायाव दङमोन 5 बोसोरावहाय UPPLआनो होन BPFआनो होन ना बिथांमोननि सायाव सार दावराव देख्रेबा दिनैहाय मा फोरमायदों जों खोनासंनानैबो लानि माखासे बिराद गोनांथि बाथ्राखौ बुंदों थांनाय सरकारानो होन दानि सरकारानो होन माथो एखेयानो जागासिनो दङ बेफोरबायदि सोदोबाखौ सार दावराव देख्रेबनिफ्रायनो खुगानिफ्राय जों मोजाङै खोनासंनानै लानि माखासे फुल भिडिअखौ आङो गाबोन मोनाहालागै कमप्लिटनो होनोखौ नाजागोन थ' बिदिब्ला जों खोनासंनानै लानि सार दावराव देख्रेबनि माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ जाय माने माबानि फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो NGOनि मानसिफोर फैसा लायो आंनाव लिस्टआनो दं बे गासिबो लिस्टआनो दंजोबो दा आं मोनजोब्बाय गासिबो बेसेबां इनजास्टिस बेसेबां अननाय बियो बेबायदि खालामनो हायो नामा मानसिखौ बिदि अनना गावथारनो हायो मानसिखौ हमनानै लांनानै आरोबाव कास्ट'डिनिफ्राय बख'नानै आरोबाव गावथारफिननो हानाय माबे आयेनाव दं बिदिलाय बे BTCआवसो जायो जोंनि BTCआवसो जायो बिदिया प्रमद बर' सरकार होन दा दिनै BTCनि दानि खुंगिरि हाग्रामा महिलारिनि होन एखेयानो सोलिगासिनो दं नांजा बेखौ माने गान्दा गं फानग्रा होननानै हमनानै लाबोबाय कास्ट'डियाव दोनबाय सानथामनि उनाव ओमफ्राय कास्ट'डिनिफ्राय लांफिननानै बख'लांनानै माबा दैयाव थाख्लाय दैसेराव गावथारहैबाय थांनाय 28 तारिख जुलाइआव सरलपारा मैनागुरि गामिनि फुंखा बसुमतारीखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ जे अनाफा गावथारबाय बे गावथारनायनि सायाव क'क्राझारनि DCआ मोनसे इनकुवारि बानायना होदों दा इनकुवारि बानायनाय हिसाबै गसाइगावनि सिभिल STOआव दायथ' होनाय जादों दा इनकुवारिनि बिबान मोननाय लोगो लोगोनो दा सिभिल STOआबो स्टार्ट खालामबाय इनकुवारिखौ दा अलरेडि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो लिंहरनाय जाबाय ओमफ्राय पुलिसफोरनिफ्रायबो लिंहरनाय जाबाय स्टेटमेन्टखौ लानाय जाबाय ओमफ्राय लोगोसे जायनाखि भिक्टिम न'खर नैबे माने भुमिका बसुमतारी फुंखानि दुखुथिया बिसि दा बेनावबो स्टेटमेन्ट दिन लानाय जाबाय ओमफ्राय नैबे बिहाव जाहैबाय दा बिसोर गासिबो थांजोबनाय स्टेटमेन्ट लानाय जाबाय दा रिजाल्टआ मा फैयो जों नेनांसिगोन दा मथा-मथि जों लुबैदों न्यायखौ होनांगौ न्यायआ मोननांगौ मानोना मानसिखौ अना गावथारनायनि खुनु माने आयेन गैया दाय जादोंब्ला बिसार खालामनो हायो साजा होनो हायो साजा हो जोंहा जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया बेयाव दा गोबां मानसि बिदिनो दाय मावदों भुल मावदों दा बेफोराव आयेन बाबै साजा होदों साजा मोननांदों दा बेफोरखौ रावबो जेबो बुङाखै रावबो प्रटेस्ट खालामाखै जेबो बुङाखै दाय मावदोंब्ला साजा मोनखागोन दा जोंना फुंखा बसुमतारीया दाय मावदोंमोनब्ला बेखौ हममोन साजा होमोन बेयाव जोंहाबो बुंनांगौ बाथ्रा रावबो गैयामोन दा खिन्थु बेखौ दाय गैया फोदो गैया जेबो माने माबा गैया माबा गावलायदों होननानै जायनाखि अपप्रचार खालामबाय गावलायनायबोथ' जायाखै दा बेखौ इन्टेन्सनलि माने हमनानै गावथारदों बे दा दिनै फहराव बे रोखानो दा बे हिसाबै बेखौ गावथारनायाव अननाय जादों दा बिनि सायाव न्याय नांगौ होननानै जों बयबो दा दाबि खालामबाय थादों न्याय नांगौ आरो जों लुबैदोंमोन जे जोङो मेम'रेन्डामावबो होदोंमोन BTC चिफनावबो जों होदों फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो जों होदों ओरै माने डिस्ट्रिक्ट कमिशनार क'क्राझार बेनोबो जों मेम'रेन्डाम होदों जे जाय गावग्रा दर्सिफोर फरेस्ट बिफाननि मानसिफोर बिसोरखौ इमिडियेट माने सासपेनसन खालामनायाव दोननांगौ होननानै जों बुंदोंमोन बिसार जासान्दि सासपेनसनाव दोननानै बिसारा जागोन आरो बिसारा जुदि जाखाङोब्ला अब्ला बिसोरखौ माबायदि पानिशमेन्ट होयो बे आयेननि बाथ्रा बिसोरखौ साख्रिनिफ्राय डिसमिस खालामनाय जेल जाहोनाय बे बिसार दिनाव जागोन बेनिखायनो जों बिनि सिगां बिसार जानाय सिगां बिसोरखौ सासपेनसनाव दोननांगौ होननानै जों दाबि खालामबाय थादोंमोन खिन्थु दुर्भाग्य दिनैसिम BTC गभर्नमेन्टनिफ्राय जेबो दायथ' लानाय जायाखिसै सासपेनसन माने खालामनायनि दायथ'आ BTCनिमोन बेखौ जेबो खालामनाय जायाखिसै दा जों मिथिदों जे सानै साथामसोखौ माने ट्रेन्सफार खालामदों होनना बुंनाय जादों आरोखि जों बेखौ खोनादों दा खिन्थु ट्रेन्सफारा खालामबायब्ला थारमाने बिसोर दसि थारमाने बिसोरखौ माने दाय होनानैसो ट्रेन्सफार खालामनाय जादों न'आव मानो ट्रेन्सफार खालामनो आरो जुदि ट्रेन्सफार खालामबायब्ला बिसोर दायनिगिरिब्ला बिसोरखौ मानो सासपेनसन खालामजाया बिसोरखौ सासपेनसन खालामनांगौमोन साख्रिनिफ्राय खमसे खम सासपेनसन खालामनांगौमोन बिसोरखौ खालामाखिसै बे साधारन ट्रेन्सफार खालामबाय बे जोंनि थाखाय जथेस्थ' बे जायाखै आरोखि दा जों दुखु मोनो आरो जों लुबैयो इमिडियेट दाबो टाइम दं
जाहाथे बिटिसि गभर्नमेन्टआ माने मोनसे सिम्पेथिखौ देखायनांगौ जोंनि गभर्नमेन्ट गावनि माने नागरिकखौ गावनि रायजो राजाखौ अनाखाना गावथारनाय बेखौ जोंनि बिटिसिआ खमसे खम माने खबर लानांगौमोन अननाय देखायनांगौमोन सिम्पेथि देखायनांगौमन बे गावनि भटारफोर गावनि फिसाफोरखौ मानो बिदि गावथारदों होनबालाय माबा दाय जादोंबा बिसार खालामगोन साजा होगोन खिन्थु दिनैसिमबो रावबो खबर लाफैयाखै नायफैयाखै जों बेखौ दुखु खालामो दा बिटिसि सरकारा जों माखासे खोथाखौ जोङो दिनै उल्लेख खालामनो गोनां जायो जे थांनाय माने 2019आव सालाकाटियाव मोनसे घटना जाबाय लाफिकुल इस्लामखौ गावथारनाय बे लाफिकुल इस्लामखौ जेब्ला गावथारो दा जोंना बिटिसि चिफआ मानाव गेदेर हाग्रामा महिलारिमोन दा बिथाङा थांदों न'आव थांनानै बिथाङा एनाउन्स खालामना फैदों जे लाफिकुल इस्लामनि न'खरनो माने 2 साख्रि होगोन होननानै आरो साख्रियाबो होदों 2 साख्रि ओमफ्राय लोगोसे कम्पेनसेसन मोनसे एस ग्रेसिया होना फैबाय 5 लाख करि बिथाङा माने एनाउन्स खालामबाय होना फैबाय दा अब्ला दा बिसोरनो जुदि बिदि एनाउन्स खालामना हैदोंब्ला दा जोंनि बे जाय फैनानै जेराव फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावथारदों आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ हाग्रामा महिलारिनि बिटिसिनि आवथायाव गोलैयो बिसोरनि कन्ट्रलाव थायो बे खेथ्रआव दिनै गावनि डिपार्टमेन्टआ जुदि गावथारबायब्ला दा गाव फैनानै बेखौ खमसे खम सान्त्वना होफैनांगौ न'खराव बिनि बिसारखौ खालामनाय जागोन आरो दसेयाव साजा होनाय जागोन बेखौ बुंफैनांगौमोन आरो लोगोसे बे दुखुथिया न'खरनो आङो साख्रि होगोन बे खोथाखौ बुंनांगौमोन आङो बेनो एक्स ग्रेसिया आं कम्पेनसेसन होगोन बे बाथ्राखौ बुंफैनांगौमोन जेरै लाफिकुल इस्लामखौ माने सहाय होदों बिनि न'खरनो जेरै सहाय होदों बे जानांगौमोन खिन्थु जेबो बुंफैयाखिसै जेबो गैया खबर गैया बे दुखुनांथाव जायो आरोखि बे मोनसे एग्जाम्पल मख'थावथाव बाथ्रा जाबाय बियो आरो बेखौ मख'गोन बयबो बुंगोन दानो बुंनो आरम्भ खालामबाय लाफिकुल इस्लामनो होदों हनै जोंनि माने गावनि मानसिनोबो होआखै बे बाथ्रा दिनै फैगासिनो दं गावनिया जेबो नङा होननाय बायदि जाबाय गावनिया जेबो नङा जोंनियालाय मा जेबो नङा जों मालायखौ बोरै सन्थुस्ट खालामनो हायो बेल' जोंनिखौ जों जेबो सिन्ताखौ लाया गुरुत्वखौनो खालामा बेनि अबस्था दा लाफिकुल इस्लामखौ गावथारनाय दायथ'आ सोर गावथारामोन फालाय बेखौ सोर रिक्स लानो थाखाय गावथारनायखौलाय बेथ' इनकुवेरिबो जादों इनकुवेरियावथ' रावखौ माने दाय होआखै रावखौ मोनाखै बे इनकुवेरियाव खुनु रावनिबो माने नाम फैयाखै दा अब्ला जोङो माने बिटिसि सरकारा मानो उफुजासि थांनानै बेयाव माने साख्रि होनायनि बिबानखौ मानो लाखो दा हरेस नैबे माबाना नैबे सरलपारानाथ' एखेबारे माइनावगुरिनाथ' रोखा फरेस्ट डिपार्टमेन्ट गावथारदों होनना मिथिखाबाय एकदम मिथिखानाय बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिटिसि आन्दाराव थायो दा गथे बे हिसाबै माने बिटिसि चिफआ बेखौ दायथ' लानांगौमोन आं साख्रि होनोसै न'खराव बे भिक्टिम माने आइजोनो फुंखा महिलारिनि अनजालि बिसिनो आं साख्रि होनोसै आं एसे कम्पेनसेसन होनोसै बे बाथ्राथ' फैनांगौमोन बे फैयाखिसै दुखुनांथाव बे मख'जाबाय थागोन बिदिजों खिन्थु बे रोखोम जायोब्ला दा बिदि खालामाखिसै आरो गोबां दिनै जोंनि गेजेराव गोबां जाथाय जागासिनो दं गावजों गाव बुथारलायनाय गावजों गाव बुथारलायनाय जेबो सहाय गैया रावखौबो नायलाया नै माने 2023आव नोङो 17 आगस्ट हेमन्त नार्जारिखौ बे गियानपुरनि झारबारिनि बेखौ गावथारबाय माबानि दिनाव प्रमद बर'नि दिनाव बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावथारदों बेखौबो एनजिअनि मानसि गावदों फरेस्ट डिपार्टमेन्टनि राइफलखौ लानानै एनजिअनि मानसिया गावथारबाय दा गावथारनायनि उनाव बेनो जेबो खबर गैया रावबो खबर लायाखै उदिस गैया माबा मोनसे होनांगौ जेबो गैया जास्ट माने ओरैनो माने सान्थना मोनसे कनसलेसन होननानै दोनबाय बिनि फिसाफ्रा बोरै लेखा फरायनांगौ दाथ' रावबो नायग्रा गैला फिसाफ्रा आलाय सिलाय जाबाय फिसा सानै दंमोन दा बिसि अनजालि नार्जारि बेहाबो जेबो गैला दा बिसोरनो थांनानै नायनांगौमोन प्रमद बर' नायाखिसै दा जोंना दानि बिटिसि सरकाराथ' नायनांगौमोन खबर लाहैनांगौमोन एसेसो सहायोमोन जेबो गैया आरो बे माबानि जाबाय नागेस्वर बसुमतारिनि बेबो 2023नि 14 सेप्तेम्बराव गावथारनाय बे नांजा बेखौ माने गान्दा गं फानग्रा होननानै हमनानै लाबोबाय कास्टडियाव दोनबाय सानथामनि उनाव ओमफ्राय कास्टडिनिफ्राय लांफिननानै बख'लांनानै माबा दैयाव थाख्लाय दैसेराव गावथारहैबाय बेसेबां इनजास्टिस बेसेबां अननाय बियो बेबायदि खालामनो हायो नामा मानसिखौ बिदि अनना गावथारनो हायो मानसिखौ हमनानै लांनानै आरोबाव कास्टडिनिफ्राय बख'नानै आरोबाव गावथारफिननो हानाय माबे आयेनाव दं बिदिलाय फालाय बे बिटिसियावसो जायो जोंनि बिटिसियावसो जायो बिदिया प्रमद बर' सरकार होन दा दिनै बिटिसिनि माने खुंगिरि हाग्रामा महिलारिनि होन एखेयानो सोलिगासिनो दं खुनु पार्थक्य गैया जाबाय मारै जाखो बेलाय दा खमसे खम दानि सरकाराबो बे नागेस्वर माने बसुमतारिनि जायनाखि न'खर बेनोबो माबा मोनसे है अनसुंथाइ हो बेबोथ' गैया मालायनोबालाय बिराद माने आदर खालामो मालायनोबा सहाय होयो दा गावनोबा होआ
दा जाहैबाय दानि जायनाखि फुंखाव गावथारनाय बे फुंखाव गावथारनायनि दायावथ' एखे फरेस्ट डिपार्टमेन्टआ जरिथ' दं एखेबारे दा जों अनेक आं रेकर्ड दं गोबां रेकर्ड आं मोनगासिनो दं आं नामखौ आं दिनै बुंथ'ला जाय माने माबानि फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो NGOनि मानसिफोर फैसा लायो आंनाव लिस्टआनो दं बे गासिबो लिस्टआ आंनाव दंजोबो दा आं मोनजोब्बाय गासिबो